खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो बेलासे जाबायानोसै ओमफ्राय स्टिल आं माने देलायनो मोनाखै दुगैखांनायनि उनावहाय गथ'खौ सासेखौ फुथुदोंमोन बिनि उनावहाय सासेया उन्दुआखै जायनि जाहोनाव माने सानैबो सिखारबाय सिखारनानै दसे सम गेलेबावबाय दाबो गेलेगासिनो दङ भिडिअ आपल'ड होगासिनो दङ ओरैजाय नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ बे ब्लगाथ' माला फैयो मिन्थिला दायो आपल'ड होगासिनो दङ ओरैबायदि स्ल' नेट बेबो जोंनि खर'खौ जायो जिअ'नि नेट आरोना वाइफाइ कानेक्ट खालामनानै लानाय दंमोन बिराद स्ल' बे जायगायावहाय ओरैबायदि आङो माने रिसार्ज सोआ जिअ'आवहाय कल हरबाय थायो माने रिसार्ज सोआखै आङो एभ्रि टाइम माने कमप्लेन हरबाय थायो जे माने नेट मोजां नाङा होननानै बाट बिसोरो मोजां खालामनानै होआ मा खालामनो आं ओंखायनो रिसार्जखौनो खालामा आरोना थेवबो फना बासायनानै थाथों होननानैहाय मालाबा खालामनाय जायो आरो दायो जोङो माबाखौसो लानो नागिरबाय एयारटेला रिधिमाया साहा लोंदों नै रिधिमाया साहा लोंदों ना आयो मालायसो साहा लोंदों इस औ मामि लोंदो लों औ मिना सेस नै मैगङा नै गोलैजोब्बाय मामा मैगं सायबाय नायनि मोखाङाथ' ओमफ्राय साहा आरो मेथाइ गोजा नायनि ओइ देनिसा मा मोनजाबावनांगौ नायलाय गारनायासो बांसिन थैखागोनसो मा बेयो बे मा मैथा सायदों दे नायनानै साय बेखौ लाया आयु खेबनाय गोजाथार बेखौ गारगोन बियो गारजोबगोन सासेया साहा लोंगासिनो दङ सासेया मैगं सायगासिनो दङ आरोना ओमफ्राय नै अबाव फैखो ओइ मामि देनिसा बेयाव खि मैगं सायो बोरो मावथिखौ नायनि देनिसा थैदो दानाबा रिधिमा मामा दे मैगंखौ थिखो औ सेस नै साया मा बेलाय मैथानोलाय गारिखौ नै फुङाव सोलोंनो थांनो सानब्लाबो जाया आरोना दा बेलासियावसो थांनाय जासिगोन फुङावहाय नै बिसोरजोंनो बिजि ओमफ्राय आइयाबो स्कुलाव थांनांगौ जायो नालाय ओंखायनो अखा हायाखैलै मामा अखा हायाखै ओंखायनो थांनाय जाया आरोना हाखु दाखु जानायनि थाखायनो बेलासे दसे आधा घन्टासो सोलोंहैयो आरोना उपाय गैया एसे सम दिहुननानैबाबो सालायहैथारनांगोन नङाबाथ' रोंनाय नङा आरो फार्स्टिं सासेया होनदोंखि जुलाइयाव नोङो बे इनस्टिटिउटआवबो सोलोंहैथारनांगोन होननानैहाय मानो होनब्ला बिसोरनिफ्राय सार्टिफिकेट मोनोना आरो बे सार्टिफिकेटखौ मोनोब्ला माने ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो गोरलै जागोन दायो नै आं एसे खामानि मावफाबावनोसै माबा माबि सुनो गोनां दङ बेफोरखौ सुनानै लानोसै बेनि उनावहाय नै सानैजों गेलेबावनोसै दा दसे उनावहाय आरो दैजोंसो गेलेनो होनलायगोन आरो दा खोथाखौबो बांद्राय खरा बुंजाया मानो होनब्ला बिसोरो जेखौबो बुजिखायो ओमफ्राय दाना बिमा बिफाया जों माने बांद्राय गोदान देखायनोनो हाला बिसोरो मिन्थिखायो आरोना अबावबा थांगोन होननानै आरो बे थांनाय फैनायनि सोदोबखौ खोनाब्लानो बिसोरो सिथाबखायो आरो अबावबा थांखाथारसिगोन होननानै बिबै बिबौआबो स्कुलावहाय सिरि थांखुमानो गोनांसो जायो आरोना गोदान ड्रेसखौनो गाननो हाला नै दुगैलायबाय आयु मालाबा जा मोजां गेलेयो सानैजों मिनि खुसिनो आरो मालाबा बुलायनायानो जोबनो थाङा ओमफ्राय जोङो दाख्लि लाबोनाय बिफांखौ दासिमबो गायाखै फांथाम फांब्रैखौ गायबाय आरोना ओमफ्राय नै ब्लेकस्टनखौ जों ओमफ्राय बे एभकाड'खौ जों गायाखै आरो दासिमबो माने जायगाखौनो मोनाखै जोङो बहाय गायबा साबसिन जागोन बेखौनो नागिरनानै मोनाखै आरोना जायगायानो बिफां जाजोब्बाय जोंना ओमफ्राय थाइजौखौ जानो लुगैबायमोन आं खिन्थु थाइजौआ दाख्लि गोलैनानै गावलायलायदों आरोना ओमफ्राय नायबाय जोङो मादालियानो माने रायाखै आरोना थाइजौआ एसे गिदिर जाबावो बियो एसे माने गिदिर साबानो जायो दे बिरादनो जायो आरोना ओमफ्राय बिराद गोथाव जायो मार गोनांथार आरो ओमफ्राय दाबो जायाखै माला जानो मोनगोनसो जाबाय आङो गोथाङैबो जानोसै नामासो सानलायलायलांबाय
ओमफ्राय दाखालि गोलैनायाबो गोदैयानोमोन आरो खिन्थु मादालिनि खाथियावहाय जायखिना मोदोमा दंमोन बेयो बांद्राय गोदै नङा आरोना मानो होनबा रायाखैनो नालाय एसे गोखै दङ आरो वाव आंनि फेभरेट थार बियो मा होनो थाइजौआ बयनिबो फेभरेट खा आरो गोलोम बोथोरखौ आङो मोजां मोना जानो हागौ बिराद गोलोमनायनि थाखायनो आरो जेरावबो थांनो हाया मानो हाया ओंखायनो बाट बे थाइजौनि थाखायल'सो आं एसे मोजां मोनो आरोना बे बोथोरखौ बाखि आं गोलोम बोथोरखौ एसेबो मोजां मोना गोजां बोथोरा हले फेभरेट आरो ओंखामखौबो दाहाय बिसोरनि खाथियावहाय जिरायनानै लाबाय थानांगोन आरो होमबाना बिसोरो गेलेलाय जालाय बिदिनो खालामगोन आरो उफाय गैया ओंखाम जानो थाखाय बिदिनो खालामनो गोनां जायो आरोना ओमफ्राय नङाबाथ' गाइखेरल' बिबाय थायो ओमफ्राय ओंखामबोथ' जानांगोन ना सलिड फुड जायाबा मारै जानो ओंखायनो जोङो बे आइडियाखौ लाबाय आरोना मैयाबो जादों जानाया ओमफ्राय आरो जों जाबाथाय जोंजों लोगोसेबो जाफाबावगोन आरोना माने बिसोरो सानोखि जों मा जायो होननानैहाय ओंखायनो माने बिमा बिफाजोंबो जाफाबावो आरोना उफाय गैया गथ'फोरनि खोथा ओमफ्राय जोङो ओंखायनो ड्रेस मोजां गानालासिनोसो ओंखाम जायो मानो होनबा ओरैबायदि मैला मैथा खालामजोबो ओमफ्राय गारलाजोबनानै होयो मोजां गानब्लाथाय माने लाबानो गैखाया आरो दा दसे गेलेबाय थाथ'थोंसै बिसोरो ओमफ्राय आइमोना स्कुलाव थांथोंसै बिनि उनावहाय जोंबो जानोसै आरो ओंखामखौ ओमफ्राय सिरि थांनांगोन आइमोनाबो नङाबा एकदम थांफानायनि थाखाय दावराव जागोन आरोना दुगैखांबाय आंबो ओमफ्राय नै गथ'फ्रा एसे उन्दुनो ओंखारहांबाय सासेखौ बाबाय नै बिफायासो दावराव गथ'फोरखौ मा होनो बिफायासो दावरावसिन ओमफ्राय नै बेजों सोरबा जाखो रिधिमाया बाजाबाय बिफाजों थोद दानिशा बोराबबाय मा हामा दा बिसोरखौ फुथुनानै लाग्रोनोसै फुथुआबाबो एसे गेलेनोसै गाफां जादों नालाय जा दावरावलै बिफाया दसे उन्दुबाय गथ'फ्रा ओमफ्राय दायो नै सिखारफिनबाय दिनैहाय थाब उन्दुदोंमोन बिसोर 10:30 उन्दुदोंमोन आरोना दायो नै 1 जाबाय आरोना दहायनो सिखारदों एसे सिगाङावहाय ओमफ्राय जोंहा दिनैहाय मोनसे जिनिस लागायदों नोंथांमोननो देखायनि दिनैहाय एयारटेलनि वाइफाइखौ लागायबाय बियो जिअ'निमोन जिअ'ना बिराद स्ल' जायो नालाय जोंनाव मोजां नाङा ओंखायनो एयारटेलखौ लागायबाय एयारटेला एसे स्पिडमोन नालाय ओंखायनो लागायबाय ना मामा दायो थाब आपल'ड खालामनो हासिगोन ना मामा मामि आपल'ड खालामनो हासिगोन ना थाब माखौ दोनना दानिशा मावा बोरो मावा माव फैदोंमोन ना बोरो बैयाव माव फैदों बे जिअ'आ जोंनाव एसेबो खामानि गैखाया आङो ओंखायनो रिसार्चबो खालामा आंनि फनखौ ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो जोङो सानगासिनो दंमोन जे माने आपल'ड खालामनायावबो एसे दिगदार मोन्दोंमोन नालाय जोङो ओंखायनो एयारटेलखौनो लानोसै नामा होननानैहाय ओमफ्राय दाख्लै ओंखारलांनानै जोङो एयारटेलखौ लानानै फैबाय आरोना दाना माने स्पिडा बिराद मोजां आरोना ओंखायनो जोङो बिराद हेपि जादों माने थाब आपल'ड जागोन ओमफ्रायो इन्टारनेट गैयाबानो जेबो जाखाया नालाय खामानियानो आद्रासो जाखायो इन्टारनेट गैयाबा नांथारगौ जायो आरोना ओइ नोंसोर दाङा बेखौ मामा नोंसोर दाङा मा होनदों खानायबो खाजानो नागिरा गरमाव खुनु रोखोमसो खानो हायो नै मारिलाय ग्रिलखौ मारिलाय दानो ओंखारलांगोन नङाबा गथ'फ्रा गुवाहाटियावहाय गुफुर जाबायमोन ओमफ्राय नै जुस बाबाया लिंनो थां जुस मा क्या बाबा नै मा नांना दङ जुस होननानै जा बियो सालाफ्रा दाना रोंनाय जाजोब्बाय लु बाबाखौ होन लुनो फैद' न' सिङाव फैद' न' सिङावसो मोनलोङो बायहेरायाव मोनलोङा फैद' दाथ' बे जुसाबो जोबखासिगोनसो एसे होयो आरोना जोङो बिसोरनो बांद्राय होआ मा जाखो जेनेबा बियो दिनैहाय सानदों आरोना जे जोङो दसे सम गथ'फोरखौ बेरायहैनो लांगोन होननानै ना दा आइया फैदोंसै मादार इण्डियाया मा होनो मादार इण्डियाया मेङाबा थाङोबा लांसै बांद्राय गोजानावथ' अबाव थांनो जोंना आरो गथ'फोरखौ लांनाय जायगाया मोनसेल'सो जाखायो जोंना बे जायगायानो जाहैबाय जोंना पार्कआ बेयो UN ब्रह्म पार्क बेयावनो लांसै मानो होनब्ला बेहाय फिल्ड दङ आरो गथ'फ्रा गेलेनो हागोन बेहाय आरो जेराव गेलेनो हायो बेयावसो बिसोरखौ लांनो
हायो आरोना जावजानि आखला बेनो सासेया मा खालामो गुबुन सासेयाबो बेखौनो खालामगोन आरो नोङो नोंथांमोननोथ' आं खिन्थाबायनो थायो माबायदि ओमफ्राय बयनाबो एखे बयनिबो जावजानि आखला एखेखा आरोना मोननै जिनिस एखे होब्लाबो जाया बिसोरजों सोरबा सासेया माखौबा मोनसे दाङोब्ला बे मोनसेखौसो बै सासेयाबो दांफैगोन आरोना सासेया दांबासो बे जिनिसा स्पेशल जाहैयो आरो गुबुन सासेनि थाखायबो बिफायाथ' होनदोंमोनबा आलदा आलदा होगोन बिसोरनो होनानै आलदा आलदा होनानै जाया जोंसो सानगोन आलदा आलदा होनसै होननानै औ बाट बिसोरो सेम टु सेम नांगोन आरोना सासेनो साबसिन होदों आंनो मोजां होआखै बिदि जाहैगोन आरोना बिसोरो अ आच्छा नोंथांमोना मिउजिक भिडिअखौ नायदोंना नायाखै जायखौ माने दाखालि गुवाहाटीयावहाय शुट खालामदोंमोन बेखौ आपल'ड होबाय मैयानो 10 जुनावहाय होदों आरोना आपल'ड नोंथांमोनाबो नायहैदो थांनानैहाय आङो लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआवहाय होगोन दसे समनि थाखाय नोंसिनि रिदिमा तानिशाखौबो नुगोन नोंथांमोना बे डाइरेक्टर सारानो दसे समनि थाखायल' नुजाहोबाय गथ'फोरखौ जायखिजाया बिसोरखौ माने फार्स्ट टाइम माने बिदि मिउजिक भिडिअआवहाय लाबाय आरोना दसे समनि थाखाय नायदो नोंथांमोनाबो मिउजिक भिडिअखौ आरो बिथांनि खामानिखौ नायदो माबायदि मावो आरोबाव गैलालै मामा दाहाय बेरायनो थांबा लोंगोन दे ओमफ्राय आंखौ माला एक्ट्रेस लागोन देनांहाय जेब्ला थैनो सम जागोन हा denang लागोनब्रा denangहाय लागोन माने थैनो सम जाबा denang मामा बामालै थुलाय मालाय हे दिस्टा hey दिस्टा मा बेबे अबेखिनाव गायगोन बेखिनावनो जायगा खाथाबनांगोन नामा आच्छा 40 मोनदों मोनाखै नायनांगौ अबे मोनसे पिंकआ नैबे गिदिंनाया थांनो ओंखारबाय जों जा गाबलाय खुलाय नै 1 घन्टानिफ्रायनो देलाय दासो ओंखारबाय ओमफ्राय नै सासेखौथ' देलाय होजोबनो हायासै खानायखौनो खाननो हायासै आङो तानिशाखौ दा आरो गाबलागासिनो नै गारलांगोन सानाखै बे जारला अबावबा थांनोबाबो जारला थाङाबाबो दाय फै थांसै फै गारियाव गाखोदो फै मा बिलाय थांनो दे हामा दासो थाबाय गेले दानिया इसिबां गेले खुंग्राया सक पेन्सिल गजोबबाय मा बिलाय वाव मा बिलाय गेलेगोन दे गाखोना बेयाव गाखोनो मोना होनदों हनै नो एन्ट्रिनो हामा नम' सफैबाय जोङो गाबलाय खुलायनि गेजेरजों ओमफ्राय नै बेहायबो दायो दावराव दावसि हांगोमोर बेखौ दादां थ' लामाथ' ओमफ्राय बैथिंजाय जिरायनानै गेलेहैनोसै ओं बैयाव उन्दैयाव फैदोंमोन गोसोआव दङ नोंसोरो उन्दैयाव फैदोंमोन औ बिसोर उन्दैयावहाय जों फैदोंमोन बाट बे समावथ' बिसोर गोसोआव थायाना दा बेनिखायनो गेलेनो लाबोदों आरोना बिसोरखौ लाना फैनो बिराद गिदिर खामानि आयु 1 घन्टानिफ्रायनो देलायबाय थानांगौ जायो नै आयु बे बिबारा जा मोजांखा नै माथाय कालारा जा मोजां हाजो गाखोदों मोजां मोनदों गाखो हाजो गाखो हाजो गाखो दे गाखो बोलो हो थाथों एसे रोंथों गाखो गेलेगोन दे लासै फै लासै गथ'फ्रा गेलेला नालाय ओंखायनो बिफायानो गेलेबाय नै आंबो गेलेनोसै नामाथाय एसे दसे फैदा मामा फैदा गेलेफैदा नै हाग्राया बिदि रज'जोबनांगौ न'आवहायबो मोजां जाथारगोन ना गोलैयो मा खालामनो मा ओंखारनोसै वा तानिशा बाबा मालायसो बुदो नायनि आयु मामा फैदो गेलेगोन दहाय सफैखांनायनि उनावहाय जोङो बिराद मेंबाय गथ'फोरजों ओरैबायदि ओमफ्राय बिनि उनाव गावसिनि गाइखेर लाबाय आरो गावसिनि गाइखेर लोंग्रा बथला एसे गाज्रि जाबायमोन नालाय ओंखायनो गोदान लानो थाखाय मोनसे दखानाव हाबबाय आरोना बे दखानाव लानायनि उनावहाय ओरैबायदि जाबाय तानिशाखौ लांदोंमोन बिफाया बेखौबो नांगौ बल नांगौ मा नांगौ गारि नांगौ बेखौ दांहां गासिखौबो बियो माने दा लांनोनो हानाय नंला आरोना नै
बेखौ लाबोदों आंनि गथ'आ बेखौ मालायफ्रा सफ्ट टयजों गेलेयो जोंना हिन्जावसा गथ'फ्रानो नै गारि खालि गारि रियेल लाइफआवबो खालि गारियाव गाखोनो मानोल' होनो ओमफ्राय गावसिनि गेलेग्रायाबो गारि बुम बुम होननानै खिन्थु सालायगोनबा मा गेलेगोनबा मा गेलेयानो बांद्राय जिनिसखौनो जों गारनो गोनां जायो ओंखायनो आङो दखानदारखौ होनबायखि माने दखानदारा दामिखौ खिन्थादोंमोन आरोना ओमफ्राय दांनायाबो दामिखौसो दांखादोंमोन नालाय बेना फिसाजोआ उन्दुनोबो ओंखारलायलांबाय माने ओंखाम जानायनि सिगाङावनो आं लांसिगौमोन बिसोरखौ फुथुनायावहाय आरो फारसेथिं ससियेल मिडियाथ' नायनो हाखालानो फेसबुकखौ नायनो हाला मा निउस नुबाय थायो मोजां मोना गोसोखौ बिदि निउस नुबाय थायोब्ला थैनाय जेनेबा जों सानैना बायसान्स आंनि बिमा बिफाया नोंनो हरामोनब्लाबो आं माने थैनाय नङामोन आरोना ओमफ्राय आंखौ मोनाबा नों थैगौमोन थैया obviously नांगौबा माने फादार जानानै थागोन माने मोजां मोनलायगोन बाट मोजां मोननायनि थाखायनो जे आं थैगोन आंनि नोंखौ मोनाबा आं मा जागौ मिथिगौ आं सानखादोंमोन फुरा कंफु सोलोंगौमोन आङो कंफु सोलोंनानै नोंसिनि दरजा गेट सेस होसिगौमोन आं सिरियास खोथासो सानदोंमोन आंबो सिरियासब्रा एकदम फुरा कंफु सोलोंखागौमोन आङो जेनेबा नोंस्रा नों मोनाखै आंनो हरासै जाबाय थिग आसे बेलेग हौवानो हरसिगोन खबर जाबायलायनो थांनानै जौ लोंनानै फुरा कंफु बाहायनानै सेस थिंनि गेटखौ जोफायजोबगौमोन आङो फालतु जायखिजाया बे माने पुरा फान खालामबाय थायो आरोना भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय